गिबियावनो आंनि मिस्टार इउएस बगाजुलि ब्लगआव बयखौबो बरायबाय। दा आं दिनै दुब्लि नायफैदों। दुब्लिया एकदम रांखावखाव जाजोब्बाय आंनिया। थारमाने बोथोरानो खरान नालाय एखेबारे बिराद रानखावजोबदों आरो बोथोरा। हाफोरानो रानखावजोब्बाय। गय एसे गायनाय दंमोन आंनाव जावैनाय, बिराद दुखुनांथाव। गयफोरा गासिबो रानलांजोबनो हमबाय नै। दैबो सोजाया, एसे बोरि जायगा ना इयो, दैबो सोजाया बाहाय। नैबे गायनो लागामोन आरो गायनाय जाबायमोन। एबार फागुन सैत्रआव गायगौमोन आं। नायबाथाय एकदम बिखा खामथावथाव नुखायो नै। सेस रानजोबदों, दै सोनायनि केपासिटिबो गैया। फारसेथिं नायलांनायनि र' माबायदि जादों। बेफोरथ' बायजोब्बाय नै सिङाव रानख्रेबथारबायना। नै ओरैबो नै सेस रानजोब्बाय। आरो जावैनाय नै बोसोरसे जानायमोन गय फिसा, बेबो सेस रानजोबखाबाय नै। गासै 1000 दालसो जागौमोन आरो रानजोब्बाय। बेसे थाबावगोन इयो। अखा हानायमोनबा मोजां जागौमोन। अखा हायोबा हाया गिसि जागौमोन ना, जाखांगौमोन खोमा। नायनोसै बेसे थायो। जारलासो नै एकदम रानख्रेबथारो। नै बेथ' ब्लाइट जानाय बायदिसो नै बिलाइआ रानख्रेबजोबखायो। बोथोरा अखायानो 6 मास गैखाला नालाय। 6 मास, 6 मास हाखाया जोंनिया अखायानो। बेबायदियावलाय मा आबाद मोजां जानो। नै ओरैबो दंमोन गया फिसा फिसा, रानजोब्बाय। ओरैबो दंमोन। हाग्राबो दांना होआसै आं रानद्राय जानो गिनानै। हाग्रा दांबा रानद्रायगोनसो बियो, बेनिखायनो दाङासै आङो। नैबेथ' गिदिर गिदिर जाथारबायमोन। गायनो जाजोब्बाय बेफोरो, एबार गायजासिगोन आरो। अखा एसे गोलैबा गायनो सानदोंमोन आं फागुन मासावनो। मा जाबावगोन नैबेलाय। नै ओरैबो रानजोब्बाय नै। नैयावबो एकदमबारे बिलाइयानो गैखाला नै, सेस रानजोब्बाय। माथो खालामबावनो आरो, बोथोरखौथ' मा होनबावगोन। नांगौ होनबाथ' अखा मोनाना। बेखिनियानोमोन लोगोफोर, आं दिनै नायफैनानै आंनि गय फुलि माखाखौ खिन्थानाय जाबाय। नै बेफोरनो आरो आंनि गय फुलिया। 1000 दालनि बारगौमोन आरो एसे लस जासिगोन एबार। गायनो मोनगोन ना मोनलासो सानदों आंथ'। लोगोफोर बेनोमोन आंनि दिनैनि ससे ब्लगआ। गोजोन्थों।